खामानि मावदों हाबनो थाला मारनायसो नै थाला मारनायसो गिर्जायाव हाबैनो नोङो रावबो गैया गिर्जायाव नै रावबो गैया गिर्जायाव हाबैनो फैबाय थायो बियो थाला मारनायसो होनबाय नै फिसाला गाग्लिफैजोबनायहाय बियो नै दुन्दिया खानानै लाफैलायबाय आङो नै फुरा खुवा खुवा जोब आरोना दा आया गोजांनाया गोगोम जाखाबाय ओमफ्राय नै दा ब्रेकफास्ट जानो नागिरदों आङो बे फुंजानि दा बायदियावहाय जानो माबायदिखौ मोजां मोनो नोंथांमोना आंथ' नै जानोसैलाय फिथा सावदों आरोना आङो मा माखौ गिदों खिनोसै आबै खुनसै औ खिदो फिथायाबो सावगासिनो आं दिनै सिथ्रि होलायाखै आङो दिनैहाय खायसे बुंहरदोंमोन नालाय जे सिथ्रि होआबो जायो होननानैहाय दिनै सिथ्रि होलायाखै आङो ओमफ्राय खोबलायबावदोंसो खौ जायो नों ओमफ्राय खोब्बाय आं जायखिजाया जानोसैलाय गुगुनिबो दंखायो ओमफ्राय दखानाव जेरैबायदि जायोना आयौ नै हासि दामथारलायलांबाय दखानाव जेरैबायदि जायोना बिराद गोथावनो सामब्राम दुन्दिया सिफ्लेलायनानै होयोना गुगुनि सायावहाय बेबायदि जानो सानदों आरोना आङो ओमफ्राय लोगोफोर दा बायदियावथ' बिराद गुसु जाबाय ओमफ्राय खुवायाबो दिनै बिराद खुखादों ओमफ्राय नोंथांमोना बेबायदि खुवा खुनाय समावहाय बेबायदि गुसु दिनावहाय मा खालामनो मोजां मोनो आंनो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरदे मा खालामनो मोजां मोनो खायसे उन्दुनानै थानो मोजां मोनो खायसे बेरायनो लुबैयो खायसे बायदिसिना संलु संला जानो मोजां मोनो नङा होमबा दा नोंथांमोनाबो मा खालामनो मोजां मोनो खिन्थाहरबानो जाबाय दे आंथ' बांद्राय गुसु बेबायदि खुवायावहाय आं बेरायनोबो गोसो जाया जेबो न'आवनो थानानै बायदिसिना संनानै जालाबायनो गोसो जायो आरोना आंनाहाय बेबायदि थ' बयनाबो आलदा नालाय नोंथांमोनाबो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय सोर मा खालामनो मोजां मोनो बेबायदि खुवा समावहाय थ' आङो बेबायदि खालामनो मोजां मोनो ओमफ्रायहाय नै दा जा खालामनानै लाग्रोसै आङो दा नोंथांमोनजोंहाय शेयार खालामलांबाय थानोसै मा खालामनाय जायो थ' नायलांबाय थाबानो जाबाय दे जोबजासिम रेडि जाजोब्बाय नै जानाया आंना गासिबो खालामनानै लाजोब्बाय आङो सामब्राम पियास दुन्दिया होलायनानै ओमफ्राय नै फिथायाबो जाबाय फिथायाबो नै जायै जावसे जाजोबलायलायबाय आरोना जानोसै ना फिथाखौ मेथाइ होनानै बानायदों आं गोदैया सिनि होआखै जानानै लाग्रोसै दिनै माथो जेबो गैया दिनैबो बेबायदिनो मैयानि बायदिनो सान्दुं थोबसेबो गैया मैयाथ' एसे दुंबावदोंसोमोन फुङावहाय खिन्थु दिनैथ' गैसिनथारबावासो ओमफ्राय नै दा दसे फुथुखांबाय ओमफ्राय नै बेनि उनावसो दुगैनो मोनबाय आङो फैबाय नै नोंबा अफाय दोनदों लावथि नागिरफिनगासिनो गावनि लावथि लाग्राया अफाय दोनखोथाय आयै मोनदों नोङो ओरैसो लांदों नामा मेवा होनाय मावजिया नै मावजि सोरनि मावजि हनै लायथां हनै लायदो बेलाय लावथिया नोंनि दाबो नै लोगोफोर लान्च खालामनाय जायाखै ओमफ्राय दा खालामसै आइ जाखांग्रोदोंमोन नालाय आइ जाग्रोदोंमोन ओमफ्राय जाखांनायनि उनावसो फाला बदल जानांगौ बेखौ नायनांगौ ना गिदि गेलेनोबो हगारजाया खाथि थाफाबाय थायाबा ओमफ्राय मा नांगोन ओमफ्राय मा मागोन बेखायनो साफा फाला बदलसो जायो आरोना जोङो दा आइ जाखांबाय बेनि उनाव आं जानोसै दा बाबाबो जाथ'वाखै बाबाया खामानि मावलागासिनो ओमफ्राय नै आंबो दुगैखांबाय लोबखांबाय दा जानोसै ना दङ ना फ्राय खिन्थु आं निरामिस आरोना दहाय फुंनिनो एसे दोनबाय आंनो आलुजों घुगुनिजों ओमफ्राय नै मैद्रु एसे दं ओमफ्राय नै दालिबो दङ दुन्दिया बाथोनसो जानोसै नै आङो दुन्दिया बाथोनजों घुगुनिजों जानोसै बानलु बब्राजों जानोसै बाथोनखौ बानलु बब्रा होनानै एसे एवगोरनानै लानोसै आंनो बेवहाय एसे एवगोरनानै लानोसै थाव होनानैहाय पुरा बानलु बाथोन जानो लुगैलायखाबाय आरोना ओमफ्रायहाय माने बेबायदि निरामिस दिनबा बेदर जाग्रा मानसिया निरामिस जाबाथाय माने ओरैबायदि मोनलायखायो थाब फैनाय मोनलायखायो आरोना सप्तायावथ' सानबाखौनो आमिस जायो ओमफ्राय निरामिसाथ' साननैल'
दा बे जै साननैखौनो माने फैलायबाय मोनलायखायो ओमफ्राय जेबो नङा आरोना थानांगौ बेबायदियाथ' ओमफ्राय मालायफ्राथ' मालाय फुरा निरामिसै थायो आंहाथ' थाफ्लानाय बायदिसो जाहैबाय साननैल' बिदिसो होनजागोन मानसिफोरजोंहाय माने थाफ्लालायबाय साननैल'खौनो थानो फुरा थाथायबानो जायो होननानै बिदिनो जाहैबाय माथो होनबावनो जाखायो ओमफ्राय दाथ' नै आङो बारा गोबावबो जाबावाखैसो जानायाबो निरामिस जानायाबो जाबावाखैमोन आङो निरामिसखौनो बेबायदि जानायानो गैखाया आरोना जोंनावहायथ' जाखाया आंसो थायो आरोना बयबोथ' रावबो जाया ओमफ्रायहाय मा होनो दा नायनोसै उनावहाय जालांगोन ना मायो निरामिसाबो खिन्थु दा गोदानसो नालाय दा बे साननैल' थाफायो आरोना दा नै आङो बानायनानै लाग्रोसै दिनैनिखौ निरामिसा आंना दिनै माबाल' आरोना मा होनो दुन्दिया बाथोनल' जेबो गैया ओमफ्राय दहाय फुंनि ओंख्रि बेखौल' जागोन आङो आंनाथ' ओंख्रिया जेरैखिजाया जायो आङो बेदर जाग्रा बिदि बेदर नांथारगौ नङा आङो निरामिसबाबो माने जायखिजाया जायो आरोना आंना जेबो नांलायखाया आंनो खालि ओंखाम मोनबानो जाबाय बेनो बास आंनो जेबो बेबायदि बेदर नांथारगौ बिदिबो नङा खिन्थु जानायाव जायो जानाय टाइमाव जायो खिन्थु गैयाबाबो जायो हायो आरोना आङो बेबायदि जानो हायै बेदर गैया नालाय जानो हायै बेबायदि नङा आंना फुरा जानायखौ जाखायो ओरैनोबाबो संख्रि मोनबाबो जायो ओरैनो आं बानायनानै लाग्रोसै नै सारायाबो दुंबाय आंना रेडि जाबाय बेल' जेबो गैया दिनै बानलु बाथोन खामानि मावदों ओंखाम लायनोसैनो ओंखाम थफ्ला लायनोसैनो नै दा लोगोफोर आङो दिनैनि नोंथांमोनजोंहाय माने दाख्लै सासे आगैया सोंहरदोंमोन नालाय मोनसे माबा कुइसन ओमफ्रायहाय बेखौबो रिप्लाय होनो सानदों ओमफ्रायहाय आरोबाव मोनसे पपुलार कुइसन दंबावो बयनिबो जे बेनिबो आङो दिनै एन्सार होनो सानदों आरोना रिप्लाय होनो सानदों बेखौहायलाय बांसिन ब्लग्सफोरावनो सोंहरनाय जायो बेखायनो आं सानबायखि दिनै आं बेनि रिप्लायखौ होथारसै होननानैहाय दा लोगोफोर आं सिगाङावनो बे सासे बिनानावनि आङो सोंहरनायखौ खिथागोरसै आरोना जे हनुमान चालिसा फरायनांगौखौ सोंहरदोंमोन आरोना मानो बेयो सोंहरदोंमोन मोनसे खोथा जे सिख्लाफ्रा फरायनो मोनो ना मोना होननानैहाय बेखौहाय बेजों लोगोसे आङो फोरमायबावगोन हनुमान चालिसानि मोननैसो खोथा जायखौ आं मिन्थियो आरोना आरो आंनि मिन्थिनायाव माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोनाबो जुदि खिथाहरनो हागोन आंबो एसेबां मानि मिन्थिजोबा आंबो दासो स्टार्ट खालामजेनदों थारमाने दाबो एसेबां मानि आंहा आइडिया गैथ'वा आरो आं बेखौ स्टार्ट खालामदोंमोन आंनि सासे कलिग आब'आहाय आंखौ बुंदोंमोन नालाय बेखौहाय माने प्रे खालामग्रा जा होननानैहाय बुंदोंमोन आरोना आं सिगाङावनो बुंखादों आङो ओरैबायदि मोनसे सिटुवेसनाव दङ जाय जेरैबायदि होनो आं बेखौ खालामो होननानैहाय दा बे नियम मथे माने सोलोंनो नाजागासिनो आरोना थ' आरोबाव गोबां बाथ्रा दंबावो बेल' नङा आङो दा मोननै मोनथामसोल' आङो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदों आरोबाव बेनि उनाव आं जा खालामगोन बेखौ नोंथांमोनाबो नुलांबाय थागोन आरोना उनावहाय माने आंहाबो बिराद बहुद खामानि खालामनांगौ दङ बेनि सायावहाय थ' बेफोरखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन उनावहाय दा मोननैसो आङो कुइसननि एन्सारखौ आं बेखौ होनो सानदों जे हनुमान चालिसाखौहाय मानो फरायो बेखौबो आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों आरोना जे हनुमान चालिसाया ओरैबायदि मोनसे मा होनना बुङो पावारफुल मन्त्र होननानै बुङो जायखौ माने जायनि गेजेरजोंहाय जोङो गोसोनि साननायफोरखौहाय मोनफुंनो हायो होननानै बुङो आरोबाव माबाफोर मोनसे प्रब्लेम जादोंबा आरोना बे प्रब्लेमनिफ्रायबो स्रां जायो होननानैहाय आरो गोसोखौबो सान्थि मोनो बेफोरखौहाय बेनि थाखायनो हनुमान चालिसाखौहाय गोबां मानसिफ्रानो एक्सेप्ट खालामो आरोना बेखौहाय थ' बेखौ बिदिनो बेसेबांबार फरायनांगौ माब्ला फरायनांगौ बेफोरखौ आङो माने एसे शेयार खालामनो सानदों आंनि मोनथिनाय मथे आरोना आंनि मोनथिनायावबो खिन्थु गोबां भुल थानो हागौ थ' नोंथांमोना आंनो खिन्थाहरबानो जाबाय जायफोर मोनथियो मारै आरो गोबां सिगांनिफ्रायनो जेन'बा बेफोरखौ खालामबोनाय दङ नङा होमबा गोबांसिन बाथ्राखौ मोनथियो थ' नोंथांमोनाबो आंजों अननानै शेयार खालामहरदे आंबो जाहाथे गासिबो बाथ्राफोरखौ मोनथिनायनि आंथ' दाबो सोलोंजेननायसो नालाय बेखायनो आं गासिबो बाथ्राफोरखौ मोनथिजोबा थ' आंबो सोलोंनो नागिरदों आरो जा एफा एनै मोनथियो बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामनो सानदों आरोना माब्ला फरायनांगौ बेखौहायथ' सिगाङावनो बे मंगलबार आरो सुनिबार बे दिनखौहाय लायोबा साबसिन जायो होननानै बुंदों ओरैनोथ' नोङो सानफ्रामबो खालामबाय थानो हायो खिन्थु
बेखौ फरायनायाव माखासे नियमफोर दं सोर बायदिया फरायनो मोना बा सोरबा फरायनो मोनो बेफोरबायदिबो नियम दं आरोना माबायदिया फरायनो मोना मा खालामबा फरायनो मोना बेफोरखौ होनना बुंदों थ' आङो बेखौ खेबबेसे फरायनांगौ बेखौ बुंगोन खेबबेसे फरायनांगौ ओरैनो फरायनो हायोबाथ' 100 टाइम्स बा 108 टाइम्स बेखौ बिदि फरायनांगौ होननानै बुङो खिन्थु जोंनावहाय एफाराब माने टाइम गैयाना बेफोरखौ बेबायदि जेनेबा जायफोर टाइम दं बेफोर फराया आरोना जायफोर न'आवनो थाबाय थायो बा जायफोरा एसेबां माने खामानि गैया ओंखारनांगौ गैया बेफोरबायदिया फरायनो हायो आरोना खिन्थु जायफोर टाइम गैया बिसोरो 7 टाइम्स खेबसे फरायगासेयावनो 7 टाइम्स बेखौहाय फराय आरोना जुदि फरायनो गोसो दङब्ला बेखौ फराय होननानै बुंदों ओमफ्रायहाय 7 टाइम्सखौ आरोना आरोबाव बेनि अनगायैबो 7 टाइम्स 11 टाइम्स 21 टाइम्स बेबायदि फरायनो हायो बेजों लोगोसे माब्ला फरायनो हायो बेखौथ' एनि टाइम फरायनो हायो खिन्थु फरायनो हायैनि मोनसे माबाबो दं आरोना माखासे नियमफोरबो दङ बेनो जाहैबाय सेंग्राबाबो फरायनो हायो सिख्लाबाबो फरायनो हायो हाबा जानायबाबो फरायनो हायो हाबा जायोबाबो फरायनो हायो आरोना हाबा जानायफोरबाबो फरायनो हायो सेंग्राबाबो फरायनो हायो सिख्लाबाबो फरायनो हायो खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव लानांगोन जायफोर हाबा जानायफोर बिसोरो माने गावनि हासबेन्ड बा गावनि वाइफनि अनगायै दस्राजों जेबो एफेयार थानाय जानो नाङा आरोना थ' बेफोरबायदिया फरायनो नाङा जुदि फरायोब्ला जेबो रिजाल्टबो मोननाय नङा जेखौ लुबैदों बेखौ मोननाय नङा आरोना थ' बे मोनसे आरो जुदि सेंग्राफ्राबो फरायदोंब्ला हौवाफोरानो जायखिजाया फरायदोंब्ला माने हिनजावफोरनि सायावहाय गाज्रि नोजोर होनाय बेबायदि जानो नाङा आरो हिनजावफोराबो माने गाज्रि साननाय बेबायदि साननो नाङा सोरखौबा माबा मोनसे हार्ट खालामनो साननाय बा सोरखौबा माबा मोनसे गाज्रि साननाय माबा मोनसे आंखौ बेबायदि खालामदोंबा बेबो बेबायदि जाफिननांगौ बेबायदि मालाबो जेब्लानाखि नोङो फुजिगोन भगबानखौ फुजियोब्लानो ना नोङो माब्लाबो बेबायदि साननाय लाबोनो नाङा दि आंनि सायावहाय बेबायदि एफाराब मानि आंखौ खस्थ' होदों बिसोरबो बेबायदि खस्थ' मोनफिननांथों बेबायदि माब्लाबो दासान मानो होननानै बुङोब्ला बेखौ भगबाना गाव जा होनांगौ बेखौ होगोन आरोना थ' बेखायनो नों बिनो नाङा आरोना मालायनि माबाखौहाय गाज्रिखौहाय बेबायदि बिनो नाङा जेनेबा मालायखौ हार्ट खालामनाय जानो नाङा ओमफ्रायहाय गुबुनखौ गाज्रि नोजोर नायनाय बेबायदि जानो नाङा ओमफ्रायहाय आरोबाव जुदि हौवाफोरा फरायदोंब्ला बे मालाय हिनजावफोरखौहाय माने गाज्रि नोजोरै नायनाय जानो नाङा आरोना आरो थारमाने बे जेब्ला फरायो आरोबाव जौ लोंनानै फरायनो मोना बेबायदि जौ लोंनानै फरायनो मोना नों एनि टाइम फरायनो हागोन जिरायनानै फरायनो हागोन गसंनानैबो फरायनो हागोन उन्दुनानैबो फरायनो हागोन खिन्थु जौ लोंनानै फरायनो मोना आरो निरामिस जानांगोन ना बेदर जानाय जानो नाङा निरामिस जानांगोन मा दंबावोमोनथाय होननो साननाया आं बावबाय आरोना जायखिजाया माबाफोर कुइसन दङबा आरोबाव माबाफोर नोंथांमोनाबो मिन्थियोब्ला आंनो कमेन्ट सेक्सननि गेजेरजों मिन्थियोबानो जाबाय दे अननानै आरोबाव बे बिनानावा सोंहरदोंमोन नालाय जे सिख्लाफ्रा फरायनो मोनो ना मोना होननानैहाय फरायनो मोनो बेयावहाय जेबो माबा गैया बेनो जाहैबाय हनुमान चालिसानि बादैहाय आरो हनुमान चालिसानि बादै गोबां माखासे बाथ्राफोर फोरमायबावनांगौ दङ बेखौ आङो उनाव फोरमायगोन आंबो कुइसनबो लिरनानै लानो रोङाखै आङो लिरनानैबो लानो रोङाखै आं बावनानै थाबाय ओमफ्राय माखासे आंबो गोबां खालामनांगौ दङसो ओमफ्राय बेफोरखौ खालामोबा आंबो नोंथांमोनजों शेयार खालामलांगोन आरोना दा आंबो खालामथ'यैखाय बेखिनिखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामथ'नाय नंला होमबा आंबो बिराद माने स्टाडि खालामनानैसो बेखौ खालामगोन आरोना नङाबा जुदि माबाफोर मोनसे भुल जायोबा नोङो जे फिथाइनि थाखाय आर'ज गाबदों बे फिथाइखौ मालाबा मोननाय नङा आरोना थ' बेखायनो आङो बिराद माखासे मानसिफोरनाव सोङै हयै आरो माखासे नायनानैसो फरायनानैसो बेफोरखौहाय आङो खालामनो सानदों आरोना थ' बेखिनियानो हनुमान चालिसानि बादैहाय ओमफ्रायहाय ओरैनोथ' मोनायाव फरायोबा साबसिन जायो होनना बुंदों मोनायावहाय मा टाइमाव फरायनांगौ होननानै बुङोब्ला मोनायावहाय फरायनांगौ ओमफ्रायहाय दुगैस्रां लोबस्रां साफा जानानै फरायनांगौ आरोना ओमफ्राय ओरैनो एनि टाइम फरायबाबो जेबो नङा खिन्थु फुङावबो फरायनो हायो मोनायावबो फरायनो हायो सानावबो एनि टाइम फरायनो हायो आरोना खिन्थु बांसिनानो माथो मोनायाव फरायो होननानै बुंदों मोनायाव फरायोबा साबसिन होननानै बुंदों आरोना बांसिनानो आगोलबो माखासे कमेन्ट्सफोर मोनदों आङो जे मोनायाव फरायोबा साबसिन होननानै बुंदों आरोना 8थानि उनाव फरायो होनना बुंदों सोरबाया 9थानि उनाव फरायो होननानै बुंदों थ' आलदा बयनिबो टाइमाहाय जुदि टाइम गैथाराबा फुङावबो फरायनो हाबाय नों एनि टाइम फरायनो हायो होनना बुंदों खिन्थु फरायनाय टाइमावहाय गेजेर खन्द'आवहाय सिखारनो नाङा आरोना बा आलदा खामानि मावनो नाङा नों दसे 1 मिनिटसो नोङो रेस्ट लागोन ओरैनो फरायनाय टाइमावहाय खिन्थु आलदा खामानि जेबो मावहैनो नाङा आरोना थांलाय फैलाय बिदि खालामनो नाङा जोङो जुदि 7 बार फरायनो नागिरदोंबा 11 बार फरायनो नागिरदोंबा 21 बार फरायनो नागिरदोंबा बेखौहाय फुल खालामजोबनांगौ आरोना थ' बेनि उनावसो नोङो ओंखारनो हागोन
ओमफ्राय बेखिनियानोसै होमबा आङो जा मोनथिनाय आरो उननि खामानिफोरखौ आङो उनाव नोंथांमोनजों शेयार खालामलांबाय थागोन ओमफ्राय मोनसे पपुलार कुइसनानो जाहैबाय बेनो जे बे बाथ्राखौ आङो नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदों दे गोबाङानो सोंबाय थायोना जे नोङो आब' गुमैजों थांफिना गुमै लांफैबा थांफिना होननानैहाय बेनि एन्सारखौ आङो दिनै रिप्लाय होनो सानदों आरोना जे गुमैजों थांफिना गोबाङानो मिन्थिनो लुगैयो नङा होमबा जायफोर थांफिना होननानैहाय गुमैया लांफैबा जुदि थांफिना होननानैहाय थ' बेखायनो आङो बुंनो सानदों जे जाय लांफैनांगौ मानसि जायजों थांनांगौ मानसि बेयो जुदि बे कुइसनखौ सोङोबा आङो बेनि सिगाङाव डाइरेक्टै बे खोथाखौ एन्सारखौ होगोन होननानै सानदों आरोना जुदि नोंथांमोननो आङो बे एन्सारखौ होयोब्ला बियो इनडाइरेक्टै मोननाय जागोन दासिमबोथ' सोंफेराखै बे खोथाखौ बेखायनो आङो बेनि एन्सारखौबो दाबोनो गावनोबो होनो मोनाखै आरोना थ' बेखायनो नोंथांमोनाबो सोङाबानो जाबाय जे आङो थांफिना आङो गावनोनो डाइरेक्ट जुदि गाव सोङोब्ला उनावहाय बेनि एन्सारखौ आं होनो होननानै सानदों आरोना बेखिनियानो लोगोफोर आङो होमबा नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन दे दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं